खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। आसामनि राजखान्थिनि फोथाराव जाथावै जाथाया दिनै जायो। थांनाय सप्तानिफ्रायनो आसामनि गिबि मन्थ्रिया सोर जागोन होनना सावरायबाय जानाय थानाय आयदाया दिनै थुंगेबाय। आसाम हादोरसानि जारिमिनाव सासे थाखानाय गिबि मन्थ्रिनि दैदेननायाव फिन जै जाफिननाय सोरखारनि गिबि मन्थ्रियानो गुबुन सासे केबिनेट मिनिस्टारखौ एबा मन्थ्रिखौ गिबि मन्थ्रिनि थाखाय बिथांखि होनाय। दिनै गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुंखौ आसामनि गिबि मन्थ्रि महरै बिथांखि होयो। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि जासिगोन। दिनै एमएलए हान्जानि जथुमाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ दैदेनगिरि महरै सायख'नाय जायो। फिन बुंफिनदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो जासिगोन आसामनि गिबि मन्थ्रि। सर्बानन्द सन'वालआ एमएलए हान्जानि जथुमाव बिथांनि मुंखौ बिथांखि होयो। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ एमएलए हान्जानि जथुमनि सिगां गावनि मासे एंगारनाय बिलाइखौ राजभवनाव हादोरसा बेंगिरिनि आखायाव गथायो। एमएलए हान्जानि दैदेनगिरि सायख'जानाय लोगो लोगो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ एनडिएनिबो दैदेनगिरि खालामो। डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्थ्रि सायख'नायाव अगप आरो इउपिपिएल हान्जायाबो हेफाजाब होयो। भारतीय जनता पार्टी के नेतृत्व वाली इस सरकार को बनाने के लिए दिया है। हेमंत शर्मा जी को एनडीए के नेता के रूप में इस समय उन्होंने निर्वाचित किया है। मैं पर्यवेक्षक के नाते हेमंत शर्मा जी को मख'जाथावदि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 2001 मायथाइनिफ्रायनो 20 बोसोर सम जालुकबारि समष्टिनिफ्राय एमएलए महरै देरहाबोबाय थादोंमोन। 2001 मायथाइनिफ्राय 2015 मायथाइसिम बिथाङा कंग्रेस हान्जायाव दंमोन आरो बिनि उनाव भारतीय जनता पार्टीआव जइन जाफैयो। 2016 मायथाइनि विधानसभा बिसायख'थियाव डक्टर शर्माया जालुकबारि समष्टिनिफ्राय भारतीय जनता पार्टीनि बिजाथि महरै गसंना देरहासार जायो। बे बोसोरावनो भारतीय जनता पार्टी लोगो हान्जाया गिबि खेबनि थाखाय आसामाव सोरखार दायो। सर्बानन्द सन'वाल दैदेननाय सोरखाराव डक्टर शर्माया पिडब्लिउडि, सोलोंथाइ, सावस्रि आरो रांखान्थि बिफाननि मन्थ्रिमोन। देग्लायबो बिथाङा बावैसो थुंगेलांनाय विधानसभा बिसायख'थियाव जालुकबारि समष्टिनिफ्राय गसंना गोबां भटआव देरहासार जानो हायो। बिथाङा गिबि मन्थ्रि महरै सायख'जानायाव जालुकबारि समष्टिनि रायजो राजाफ्रा जोबोर गोजोननाय मोन्दों। लोगोसे आसामनि रायजो राजाफ्राबो गोजोननाय मोननायखौ जोंनिसिम खौरां सफैदों। मख'नो गोनांदि गाबोन साननि 12 रिंगासो समाव गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव समायखिरा लानाय हाबाफारिनि गेजेरजों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। बिथांजों लोगोसे सानैसो केबिनेट मिनिस्टाराबो एबा केबिनेट मन्थ्रिफोराबो समायखिरा लानायनि मिजिं दङ। मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि बावैसो थुंगेलांनाय विधानसभा बिसायख'थियाव भारतीय जनता पार्टी आरो लोगो हान्जाफ्रा गासै 75 मासियाव देरहासार जानो हादोंमोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।